दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलि बड'फा हाउसाव फुंबिलिनि बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी आरो गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी जों जयै दिनैनि बे प्रेस मिडियानि गेजेरजों फैबाय थानाय 27 जानुवारि 2025 बे जे बर' हारिनि मोनसे गोसोखांथाव आरो जारिमिनारि सान बर' गोजोन गोरोबथा सान बिटिआर एग्रिमेन्ट डे बे सानखौ चिरां जिल्लानि कासिकत्रा हायार सेकेन्डारिनि जे गेवलां फोथार जे नेशनेल हाइवेनि साखाथियाव दङ बेयाव जोङो गोग्गोमै खुंफुंनो थाखाय जोङो थांखि लादों आरो बिनि थाखायनो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो मा बेयाव हाबाफारि रनसायदों बेखौ फोरमायनो थाखाय जोङो बे प्रेस मिटखौ लादों। दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिबिनि मोनब्रै आफाद आरो इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेसन जथायै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बर' गोजोन गोरोबथा बिटिआर एग्रिमेन्टखौ खालामनाय जादोंमोन आरो दिनै फैयै फैयै बे एकर्ड डेआ 5 बोसोर जाफैबाय आरो बे 5 बोसोरनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरखौ लाफानानै आरो सिगनेटरि आफादफोरखौ लाफानानै बिथांमोननि आफादा दा गुबुन गुबुन महराव सोलायबायब्लाबो जोङो बयखौबो लिंनानै प्राय 3000 डेलिगेट्स बे डेलिगेट्सनि गेजेरजों जोंनि जि सुक्तिनि जिखिनि दफा बे दफा मावफुंनायनि सायाव बर' हारिखौ जौगालांनायनि सायाव गासै बिथिंखौ नोजोर बोनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां दंमोन बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि दानाय बुहुमनि बर'फोरखौ खौसे खालामनानै जोंनि राव जोंनि थुनलाइ जोंनि सिनायथि जोंनि हारिमुखौ रैखाथि होनाय आरो जोंनि रांखान्थि समाज बेबस्था लोगोसेनो जोंनि सोलोंथाइ मोजां सोलोंथाइ आरो जि राजखान्थियारि आरो संबिजिदारि जि मोन्थाय दं जोंहा जि अधिकार दङ बेखौ जोङो बड'लेण्ड ओनसोलाव आसामाव बर' कसारि काउन्सिलाव जोङो माबायदि मेक्सिमाम लेभेलाव मोनफुंहोनो हायो आरो जोङो बेजों उदां हारि हिसाबै गोथां हारि हिसाबै गावखौ फोथांना लाखिनो हायो बिनि जि मोनसे प्रिन्सिपल आरो जि आइडिय'लजि दं मोनसे सिमां गेरेमसा माहारि दानायनि बिनि आधाराव जों माखासे बाथ्राखौ बेयाव सावरायगोन आरो बेखायनो 27 जानुवारि 2025 आव जोङो बे खालि दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनायजों लोगोसे जोंनि मुंख्लं गेदेमा बिथांमोननो जोङो बिबार बावगोन आरो लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनो बिबार बावगोन बेयावनो लोगोसेयैनो जोङो गोजोननि थाखाय फारौ बिरहोनाय बेलुन बिरहोनाय आरो लोगो लोगो जोङो मोनसे गोजोन आरो माने मावफुंनाय जि सुक्तिनि दफा मावफुंनाय पिस एन्ड इमप्लिमेन्टेसन बे आयदाखौ लानानै जोङो मोनसे गोजोन हान्जा सुरगोन आरो बिनि उनाव जों मोनसे गेवलां मेल लाखिदों आरो बे गेवलां सावरायमेलाव बड'फानि आदर्शजों गेरेमसा माहारि दानायनि बे थांखिखौनो लानानै आरो बे गोरोबथानि सानखौ लोब्बा लाखिनानै जोङो बेयाव सावरायनाय मोनसे हाबाफारि लाखियो मोनसे मेहेरगोनां आरो गोथार हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि मोनफ्रोमबो माहारियारि गौथुम बर' थुनलाइ आफाद एक्स एनडिबि वेलफेयार एस'सिएसन आरो बेयाव जोंनि इउबिपिअ हारिमु आफाद प्राइमारि टिचार एस'सिएसन जेसेबां जिखिनि आफादफोर दङ बर'नि मोनसेबो आफादा जाहाथे बाद थालाङा आइजो अनसाय आफादानो जा इभेन जोङो एक्स बिएलटि वेलफेयार एस'सिएसनखौबो कअपारेटिभ ससाइटिखौबो जोङो हांख्रायनो थाखाय थांखि लादों दा बे बाहागो लानायनि गेजेरजों जोंनि गेजेराव जिखिनि दासिम गोरोबथानि दफाफोरा मावफुंजाबाय आरो माखासे मावफुंनो थाखाय आद्रा दंबावो बे गासैबोनि सायाव जोङो बे सानखालि गुवारै आरो गोथौयै सावरायगोन दा गासै 3000 गुबुन गुबुन माहारियारि आफादनिफ्राय बाहागो लागोन आरो आलासि महरै बिटिआरनि बड'लेण्डनि मानगोनां चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर' बिथाङा जिहेतु सुक्तिनि सासे गाहाय माने सिगनेटरिमोन आरो एनडिबिनि आगुनि आफादगिरि आथिखालाव डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथां बे हाबाफारियावनो जोङो आसामनि मानगोनां केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म आरो राज्य सभानि एमपि रोनगोरा नार्जारी बिथां
लकसभानि एमपि जयन्त बसुमतारी बिथां लोगोसेनो आगुनि एनडिएफबि आरडिनि जोंहा माने दैदेनगिरि अनजालु बसुमतारी दानसोरां नार्जारी माने सावरायग्रा बिथांजों लोगोसे फेरेंगा रनजित बसुमतारी गासैखौबो जोङो बे हाबाफारियाव हांख्रायदों आरो धीरेन बर' बिथांखौबो हांख्रायनो थाखाय जोङो माने अलरेडि जोङो लाइजाम इस्यु खालामदों दा बेखाय गासैबो आफादफोरखौ मोनसे आमब्रेलायाव आरो गासै बारग' दैदेनगिरि सोमावसारगिरिफोरखौ मोनसे आमब्रेलायाव मोनसे प्लेटफर्माव लाबोनायनि गेजेरजों जोंनि जि सोमावसारनायनि गेजेरजों मोनथाम गोरोबथा मोनबाय आरो बिटिआर गोरोबथाया दिनै 5 बोसोरसिम जाफैबाय जिखिनि अधिकारखौ लानानै जोङो सुक्तियाव दफा हिसाबै मोनदोंमोन बिनिनो माखासेया मावफुंजाबाय आरो बेजों हारिया एसे दावगाबाय जोंनि सिमा बारायनाया गामि सेसन सरकार आसाम सरकार जाय सरकारा जि कमिटमेन्ट जोंनो होदोंमोन आरो बे कमिटमेन्ट मथे बिथांमोना आद्रा खामानिखौ मावनानै दोनबाय आद्राखौ बिथांमोना दाबो मावफुंनो थाखाय दंबावो दा बेखायनो सेन्टार आरो स्टेट मोननैबो सरकारखौ दिनैनि प्रेस बिबुंसारनि गेजेरजों जोङो गुबुन मेडियायावबो बुंदों आसामनि सेटेलाइट बा पर्टेल जिखिनि असमिया बिजोंनि मेडियायाव बुंदों जे गोख्रैनो बे दफाफोरखौ मावफुंनायनि गेजेरजों जि मोनसे जास्टिफिकेसन जि मोनसे अबजेक्टिभ दङमोन बे खामानिखौ मावफुंनानै होनांगौ आरो बे सेगावनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों आसाम सरकार भारत सरकारखौ जों खावलायदों जे 5 बोसोर एकर्डनि बे समाव आरो जायफ्रा 13, 14, 15 बोसोरसिम दिनै 16 बोसोरसिम जेलाव दङ एनआइएनि कर्टआव सिबिआइनि कर्टआव बिथांमोनखौ गोख्रैनो जेलनिफ्राय दिहुननानै हरनायनि खामानिखौ मावनांगौ आरो जेलाव जे 66 जायफोरो माने सेन्ट्रेल जेलाव दिनैसिमबो दङ सान्तिनि आधाराव आरो हिंसामुक्त जि समाज आरो भाइलेन्स फ्रि जि बड'लेण्ड रिजन जों गायसनबाय आसामाव जों जे सान्तिनि बाताबरन बा परिबेसखौ जों लाबोबाय आरो बे जोंनि बर' एकर्डखौ नायनानैनो दिनै आदिबासि सावताल बा डिमासा कार्बि बा आलफा एनएलएफटि एटिटिएफ गुबुन गुबुन जिखिनि हारि माहारिनि माने आर्म स्ट्रागलिं अर्गेनाइजेसनफोर दंमोन दिनै जिहेतु एकर्डआव फैबाय आरो जों पायनियार दा बेखायनो सान्ति गायसननायजों लोगोसे सुक्ति मावफुंनाया प्रधान आरो जि मोनसे आसा आरो मिजिं जि हप्स एन्ड एसपिरेसनजों बर' हारिया बर'नि सोमावसारग्रा आफादफोरा बे एकर्डखौ खालामदोंमोन जाहाथे टाइम बाउन्ड जेरैबायदि सरकारा बुंदोंमोन दारि कमा बिनि जिखिनि माने खोथा बाथ्राफोर दङ बेयाव जिखिनि आखरे आखरे इमप्लिमेन्टेसननि खोथा दङ बेखौ मोजाङै गोख्रोङै मावफुंनांगौ होननानै जोङो फिन खेबसेबाव जोङो दाबि दैखांदों आरो बे हाबाफारिया खोब मोजाङैनो जाफुंसार जाहाथे जायो जोंनि बारग' दैदेनगिरि जोंनि आगुनि दैदेनगिरि एबसुनि गुबुन गुबुन सोमावसारग्रा आफादनि जों बयखौबो हांख्रायनो थाखाय जों थांखि लादों आरो बयबो बाहागो लानायनि गेजेरजों जाफुंसार होनांगौनि थाखाय जोङो गुरैयै खर' गंग्लायै जों खावलायहरबाय गोजोन्थों बेयाव बर' थुनलाइ आफादजों एबसुजों जों गुवार आरो गोथौयै सावरायबाय सावरायनायनि उनाव जोंनि जिफोर दाबि दंमोन 6.3 नि आधाराव जि स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन बे स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि मेटारखौ लानानै सरकारा बुंदों जि केबिनेट साब कमिटि दानानै होदों 1/1/2006 बे हाइ कर्टनि मोनसे अर्डार दङ आरो सरकारा बेखौ बेस इयार खालामनानै लादों होननानै बिथांमोना जोंनो फोरमायदों आरो केबिनेट साब कमिटिया जिफोर स्कुला सिगाङाव थालांदोंमोन बिभिन्न कारनाव इस्यु डेट एफेक्ट डेट सोरनिबा पारमिसन गैया रिकगनिसन गैया सोरनिबा माने मा होनना बुङो कनकारेन्स गैया बे मोनसे जास्टिफिकेसननि आधाराव बै जे इस्यु डेट एफेक्ट डेट बायदिसिना फिसा फिसौ जिखिनि जेंना नुजादों आरो फिसा फिसा माखासे प्रब्लेमनि थाखायनो बिथांमोना बन्सित जानो गोनां जादों दा बेखौ रिभेरिफिकेसन खालामनानै सरकारा बबेबा मोनसे डकुमेन्ट्सखौ मोनथाम मोनब्रै डकुमेन्ट्सनि गेजेराव मोनसे डकुमेन्ट्सखौ आधार हिसाबै लानानै 2006नि सिगां जि डकुमेन्ट्स थायामोन आधार हिसाबै लानानै प्रभिन्सियेलाइजखौ खालामनो होननानै सरकारा बुंदों बे जाबाय आसाम लेभेलनि केबिनेट साब कमिटिनि डिसिसन किन्तु जोंनिया जाहैबाय जे 6.3 बिटिआर एग्रिमेन्ट मथे जोंनि जायगायाव जिखिनि इन्स्टिटिउसन दङ जिखिनि स्कुल कलेज दङ दा बेखौ निड बेसनि आधाराव जिहेतु बेयाव प्रायरिटि दङ दा गोनांथिनि आधाराव एकर्ड मथे खालामनांगौ दा बिथिङा मोननै
मोनसेया जाबाय आसाम सरकारा 2006 खौ आधार लानानै गावनो साब कमिटि दानानै भेरिफिकेसन खालामनानै जास्टिफिकेसन होनायनि मोनसे बिथिं आरो बिटिआर एग्रिमेन्ट बायदियै एकर्ड बायदियै स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि बिथिं दा बेखायनो जोंनि बुजिनायाव गोनो गोथो खालामनाङा जोंनि दाबिया दाबो दङ आरो स्ट्रंलि जोङो सरकारखौ बुंदों जे सुक्ति मथे खामानिखौ मावनांगौ मावफुंजाबाय माखासे आरो आद्रा दंबावो फैबाय थानाय समाव पार्लियामेन्टआव बिल लाबोनो गोनां दङ बेबो जोंनि मोनसे गेदेर थांखिनि मोनसे एजेन्डा हिसाबै जोंनि मोखाङाव दङ आरो बेबायदि गोबां माखासे थांखि आरो अबजेक्टिभजों जिहेतु एकर्डा जादोंमोन बेखायनो गासैखौबो जों मोनसे आमब्रेलायाव लाबोदों जोंनि जि गोजोन आरो सान्थि गायसननायनि जि कमिटमेन्टमोन 5 बोसोराव कुनु भाइलेन्स गैयाबासिनो कुनु हिंसा गैयाबासिनो कुनु डिस्टारबेन्स गैयाबासिनो बर' हारिया दिनै बेखौ गोथारै मावफुंदों आरो इयुनावबो जों गोजोन आरो सान्थिनि गेजेरजों हारि दानायनि थाखाय हारिनि राइट्स एन्ड प्रिभिलेज अधिकार संबिधानिक आरो राजखान्थियारि मोनथायनि थाखाय जों हाबा मावलांगोन नाथाय डिमान्ड दंमोन पस्ट क्रिएसन खालामनांगौ टिचार एपइन्टमेन्ट होनांगौ बर' मिडियामनि 35टा मडेल हाई स्कुल बर' मिडियामनि गायसननांगौ पस्ट क्रिएसन खालामनांगौ एपइन्टमेन्ट होनांगौ आसाम जुडिशियेल सार्भिसाव बर' साबजेक्टखौ सोनांगौ सिटेटआव बर' लेंगुवेज 1खौ सोनांगौ दा सिटेटनि दाबिनि खामानिया सोलिगासिनो दङ दा बेखायनो सिटेटआ जेला फैगोन आरो बेयो केन्द्रीय लेभेलाव माने खामानिया सोलिगासिनो दा जिहेतु जोंहा टिचार नांगौ बेखायनो आसाम सरकारा बुंबाय जे आसाम लेभेलाव स्पेसियेल टेट आरो प्रयोजन जायोब्ला बिटिआर लेभेलावबो स्पेसियेल टेट पाथिनायनि गेजेरजों टिचार एपइन्टमेन्टनि लामाखौ खुलिगोन आरो स्कुल इडुकेसन बर्डआव एकाडेमिक अफिसार SCRTआव माने लेक्सारार थिसननाय जिखिनि जोंहा जेंना दङ EGS सेन्टाराव जोंनो पस्ट नांगौ सिंगल टिचाराव जोंनो एपइन्टमेन्ट नांगौ बिनि सायाव गोथौ गुवारै रायलायनाय जादों दाख्लैबावै माखासे समाधान जादों माखासे आद्रा थादों 29 तारिखआव फिन सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रमेश बेगुआ जोंजों रायलायफिनगोन होननानै जोंनो खोथा होदों गोजोन्थों नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन बिसि फिसायनि गेजेराव जेंना गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय जुलिनि जेंना साख्रि मोननो हायै हा हु धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन